Hello friends, good morning. Welcome back to my vlog. गिबियावनो आंनि ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरग्रोनाय थाबाय। लोगोफोर दिनै मंगलबार बाजार जायो। बेयाव जों थांनो नागिरदों मा मोनो नायनोसै। जोंनि टारगेटआथ' एम्फौ लायनो थाखाय एम्फौ मोनगोन ना मोना नायनोसै आरो जायफं बाजाराव दिनै थांनोसै। होमबा आंजों फैबाय थादो आंनि ब्लगजों लोगोफोर। फाइनालि लोगोफोर जोङो मोनफैबाय मंगलबार बाजाराव। जायफं बाजार दासो खुलिगासिनो दं, ओंखाराखै बारा दखान खुलियाखै आरो दा जोङो मा मोनो नोंथांमोनखौ देखायनोसै। बाजारानो फ्रेन्ड्स, जोङो बाजारनिफ्राय सफैबाय। जों बारा ब्लग लानो हायाखै आङो, मानो होनबा जि हरबरि जादों। बिराद दखानिफोरा माने बायस'नानै लाङो आरो बिनि थाखायनो हरबरि जादों। दा आं मा लाबोदों नोंथांमोननो देखायसै आङो। नै लोगोफोर, आं लाबोनाया थालिर मैखुन, जा दङ दुन्दिया लाबोदों। ओमफ्राय फाइनालि जोङो एम्फौ लायनो थांदोंमोन, एम्फौ मोनबोबाय। नै जेनथे नांलाय खमलाय मोनबोबाय आरो दखानिफोरा बायस'नानै लाङोना, ओंखायनो मोननो नागिरा। फुङाव एसे थांनांगौबासो मोनो। नायदो लोगोफोर माबायदि फानो एम्फौ लाय। ओमफ्राय आरो बेलाथि लाबोबाय। मेजेंगाखौ मोनबोआखैनो आरो खारबिफोरनि था लाबोदों। खारबि फानग्रा फानो आरो जाजायो आरो हाजोनि थास' नै लोगोफोर, जानो मोजां जायो बे। आरो थास' लाबोदों, मोदानबायना नैलाय। आरो थास' एम्फौ आरो हाग्रानि थालिर मैखुन। बाजारा कमप्लिट जाबाय लोगोफोर। मा लाबोदों नोंथांमोननो देखायबाय। बारा नै सक बेरा होनो नागिरदों। लाबोबाय बे एंगोल 32टा लाबोदों। ओमफ्राय बे नेट लाबोबाय आरो बेरा होनोसै। मोसौआ डिस्टार्ब खालामोना, मोसौ बोरमा। बाबायानो बोरायथारबाय बोरायथारबाय, रिटायारमेन्ट मालाय, रिटायार जानायखाय न'आव दंफैयो। खावगासिनो दं खामानियाव ना आदै। मा बानायगोन बेखौ? बक्स। दा आदै सानैबो बाबानि फंबाय, बे सबसे उन्दै बाबानि फंबाय। ओमफ्राय आदैनि बिसालथे रायनि खुन्थाया बेबादि बक्स बानायनो नागिरदों खुन्थानि। बेबादि होनोसै आरोना खुन्था बानायनो। आदैजाबो होनो नागिरदों। बे आंनि गय बागान दासो देरहांदों लोगोफोरनि। ओमफ्राय ना बे इथा, बे फख्रि, जाहानि फख्रि बियो। ओमफ्राय हांसो जाहानि, बेबो हांसो गेलेगासिनो दं फख्रियाव। ओरै होगोन एकदम वाल ओरै फेनसिन होजोबगोन आरो साइड नैलाय बेयो ना पस्ट खाथिनाया। देखायना खाथियाव नै लोगोफोरलाय नै पस्टआ बेनिफ्राय होगोन आरो बे पस्ट। नैलाय बे पस्टआ नैलाय बिसोर होजोबगोन आरो।
ब्लगखौ जोबजासिम नायनायनि साबायखर लोगोफोर आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाय साबस्क्राइब खालामाखै 1K साबस्क्राइब खालामनानै होदो थाबैनो जाहां जाबाय लोगोफोर बाय बाय।